हेलौ लोगोफोर, माबोरै दं? बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय नोंसिनिसिम। नै जों बिमा फिसा नोंसिनि सिगाङाव नुजाथिफैलायबाय। अननानै बाब्लाबो नायनांगोन लोगोफोर। मामिया दासो ना गुरनानै फैदों। मेंनाय मोनलायथारबाय लोगोफोर ना गुरनानै फैनानै। ना गुरहैदोंमोन नालाय आङो। जिरायनानै दङ जों दा, ना सायनो लादों। खादायाव हाब्रुआव गुरनाय नालाय मेंसोगारो। दिनै स्कुल गैयैखाय दंमोन दंनाया, स्कुलाव मिटिं जादों, एसे गार्जेनफोरनि मिटिं दंमोन। आं थाङाखिसै बानानै, आरो एसे मोदोम सानायबो मोनदोंमोन नालाय फुंफ्राव। दा थाङाखिसै आङो। दा न'आव थानायाव लोगोफोर ना गुरनो लेंनायखाय गुरहैदों। दसे गुरनानै फैबाय। नाया मोजांथार, अनलाजों जानो। नायदो लोगोफोरा नै नाखौ बेसे बुरजा मोनदों। नै नाया सिंखावरि दं, नास्राय गोरि गोरलै गोरलै। अनलाजों माइ गोरलैजों जानो गोथाव जागोन। जोंनाव दाबो माइ गोरलै मोनजाथ'वाखै। जोंहाथ' न'आव गायखाया, अब्लाबो बायनानै जायो माइ गोरलैखौ। दासो हाहांदों जोंनिथिं। लोगोफोरा हानानै जाबाय नामा? सोरबाफोर कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। माइरं गोरलैजों जानो मोनोबालाय अनलाजों गोथाव जागौमोन आरो। दा गैया जाहैबाय नालाय, माजों जानाय जायो? सायग्रोनोसै नाखौ। अननानै जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों लोगोफोर कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम। चेनेलाव गोदानबा लाइक हो नायनानै, जायफोर मोजां मोनो। आरो जायफोर मोजां मोनाबा होनो नाङा आरो। गावबागावनि गोसो जाहैबाय। अब्लाबो अननानै लोगोफोर नायनानै साबस्क्राइब खालामनानै होनांगोन। आं दा ना सायनोसै, अननानै ससेब्लाबो भिडिअखौ नायदो लोगोफोर। दोनथ'नाय जानोसै आङो। बाय बाय।